हेलौ मालाब्रा फाग्ला दासो क'क्राझाराव आंलाय बोरै थांबावनो आं सोलाबनाय नंला खोमा दे आरथ' गोजानबोना जोंनिफ्राय दसे थाना नै काजलगावसो थांनो नागिरदों आङो मेलायावसोलै नङालै जाम्बा हारसिंसो दे नोंसोर थांथ'दोलै आं थांनाय जाथ'नाय नंला क'क्राझाराव नै आबौ बहाबासो थांनो ओंखारलायबाय नामा नोंलाय दिनै जेरावबो दा थांथ'सै दे आबौ दा आं काजलगावसो थांगोनलै आबै ओरैनो माने मेलायावसो आरोना दसे बेरायथावथाव माथो मेला फुजा गोबां जागासिनो नङा होमबा आबौ जोंहासो नै दाबो खनसेबो थांनो मोनाखै नोंबोजों आंजों थांदोब्रा आबै बाराबा नोंसोरजों आंनो थांफागोन दे ओमफ्रायथ' नोंखौ दायो बेफोरबायदि खुसियाव थाफिननाय नुनानै मार मोजां मोनबायहाय आबौ आङो आबै खुसियाव थायाबा मानसिया दुखुआवलाय बोरैथो थाबाय थानोरा आरो दुखुआव थाब्लाबो जालांबाय बेथ' फैफिननो हालाना नोंसोरथ' आरो जिउ जारिमिनखौबो मिन्थिखायो दा आं आबै एसेबांबो बिदि टेनसनाव थाथ'ला दे गासैबो नर्मेलैनो दङ माने आङो औहाय आबौ नाथायबा बे पापिया बे नोमाया बेयो जुदि बिदि खालामामोनबा रासिन मोजां जाबावगौमोन ओजों नै जोंबोथ' आरो सैखालासो गथ'खौ बिखौ नङाबा ओजोंनो ज' थानो हाबायमोन आरो नोंसोरबो जोंजों बे गथ'आनो आरो दाथ' बिसि फिसा दङना बिसोरजोंनो बाब मोनसेबो खोथा लाखाया आबौ आरो मोजां खालामासैना बियो नोंसिनिफ्राय बेफोरबायदि सेना लाजोबनाया जोंथ' समान राननोसो होनदोंमोन नाथाय बियो बेफोरबायदि गावनि नामाव लिरना लाजोब्बाय धोन सम्पति गासैबो बेखायनो जै दिनाव बिदि खालामदोंना बे नोंसोरखौ बै समनिफ्रायनो आं बारा रायलायनायबो जाखाया थांनायबो जाया जों नोंबोजों आंजों जेन थेनसो थाखायो माथो बुंबावलै आबै आमायखौलाय बै मोनसे टाइमाव आइया जे बेजों थाबाय थादोंमोन ना बै टाइमावनो आं गैयियाव बिदि गावनि नामाव खालामना लाजोबदों बियो थौखा होनानै ओमफ्राय दे बेफोरथ' जाबाय आबौ नोमफायालाय फैयोना फैया बेवलाय बबावलाय फैबायब्रा आबै गैया फैया बियो आरो जोंबो लेंहरनोबो थांखाया जावैसोआबो मानो फैया बेलाय फैबानो जायोना सम समनो एकदम गोनांथारबासो गावनो नांगौबासो फैयो आनलाय नङाबाथ' जोंखौ सोंनोनो थांखाया बियो हिनजाव गोदानजों थायो ओमफ्राय नै हामाथो खनसेहायबो दावराव जादोंनो नोंजों नंगौ आबौ नोमाया खिन्थास्रांदोंमोन आंनो दहाय आयं नों जोंनाव थांनांगौब्रा नों मानो थाङालै सोंबायानो थाथारो गुमै मिथिगौना बाबुआ ओमफ्रायथ' दैदेनाबा हनै माबाया आयंआना सोलाबाना मालाय खामानि मावो मानो फैनांगौना दाथ' जोंहा बेदर जाबाय थायो आयंआबो मोनजागौमोन आबैनि अमाखौबो दे आयं सना थांगोन दे मालाबा आरो बेदर मोनजायाबाथ' आंथ' थांनाय नङालै ओमफ्रायथ' एक्टर फिसा नोंखौथ' दिनै हर लाखिखासिगोन आंथ' थागोनना थाया नोंलाय थागोनथ' आं मानो थाया जानो जागोन दे हरसेखिनिखौ थालांनो हागोन नोंबो थागोन ना आयै आफाबो थागोनलै आयं मानो थाया जानो दे आरोथ'बा मोनथिदों मेला जागासिनो मेलायाव थांनांगौना जमानो जोंहा थोथ'रा गुमै जमाखौलाय थांनो सानदोंमोन दा हनै समानो मिलायलायाबा बेखायनो एबार र' थाङोबा खेबसेनो थांजासिगोन बियो बेनोथ' नानि नै आलासि गोनां जिरायबाय थालायबाय नोंहा माथो जाखोब्रा आलासिजोंथ' रायलायगासिनोखाना आङो औ आब' नै मालाय मेलायाव थांनो लोगो लालायगासिनो बिमायंजों आयौ नंगौ नामा आयं ओं नंगौथ' नोंबो थांगोन ना आयं थांनायाथ' थांनांगौमोनहाय र' नायनांगोनसो अब्लाबो आयं सना ओमफ्राय बिफा दिनैथ' आइमोना सफैनो होनदोंमोन दहाय माबा बास स्टेन्डसिम मोनबाय होनदोंमोन माथो दाबा बेसेसो गोबाव नांगोनबा गोबाव मानियानो जाहैबाय न' गुमै औलै नानि एसे उसुबिदा जाबायबा न'आवबो आरो ओमफ्राय हजोंबो दसे थांनांगौमोनलै जुरि बिखुनजो फैदोंनो आइ बिखुनजोआ हा बेहायलाय नोंहा बिखुनजो फैयाखै आलासि दंफैयो बिबोनां दंफैयो बिखुनजो दंफैयो बेहायबो बिसोरजों नोंहा रायलायनाङाखाय बिसोरजों थानाङा ओजोंल' थांनोसै खोथाखौ बबेनिफ्राय बबेथिं लाङोब्रा नंगौथ' आरोलै आबै माथो बुंबावनो आरो बिसिनि खोथाखौलाय गावसोरनिखौल' जादों नंजोबो नाथाय जोंखौथ' गोरोन्थियावल' दोनखायोना आं बिसिनि खोथा रायलायबाय थानो बायोलै आबै दा नोंसोर मेथाइ लाबोदोंना लाबोआखैमोनलै ओमफ्रायाबो एसे खर' गाज्रि जानोलाय ओजोंबा ओजों गावनि खोथाखौनो लाखिनो हाया मानोलाय मोननै मोनथाम न'खर खालामना बिदि खालामनांगौ बेलाय फैसा थाखाखौबो थोब्ला बोखावनानै लाबानो जासै होगोनलै अबावबा आबै बिना जमा थागोन फेमिलियैनो थागोन बेबायदि गावस्रालाया माया जालायथारो आनलाय एकदमबारे जोंखौ आबै बेफोरखौ बाद दे ओमफ्राय नोंसोर मा लाबोदों होनदों आङो आरो लोगोसे 2000 दंबा हरलाय लाबोनायाथ' ओजों दाउ मानै लाबोबाय नोंबौआ जोंहा न'आव ओजों लाखानायमोन ना बेखौनो लाना फैबाय आबौ नोंनो ओमफ्राय चिकेन पक'रा लाबोदों ओमफ्राय मा लाबोबावखोथाय बिदिनो मेथाइ गोदै गोबाब गासैबो लाना फैजोबदों जागोन दे आबै गोथावखा माथो ओमफ्राय 2000 नांगौ दै आंनो 2000 नों हरनांगौ नङाबा आबौनाव बिना हो
जागोन दे आबौ हरगोन दे आङो ओइ मेला जानो मोनलायबाय नै थांसै दसे थानानै नै आबौ ओमफ्राय दालाय सोरबाफोर दङ ना गैया मेलायाव बेरायफानो हैद बेबायदि गैयालै आबै आंनालाय सोर थानो मेलायाव बेरायग्राबो गैखायाना बेबायदि आं हाबा जायाथ' आबै हाबा जाला आङो नोंसोर आंखौ मानो सोरजोंबा गार्लफ्रेन्ड दं मा दं सानलाबाय थायोब्रा सोंबायानो थायो मा बिसास खाथिया नामा आंखौ नङाहाय आबौ अब्लाबो नोंनि मोजां जाफिननाय माने बिहामजो फैबोला बेफोरबायदिखौ लुबैयो आरो आबै फैबोला आंबा फैसा थाखाफ्रानो गैया जायो आरो हिनजावनि लानो जाथ'वालै आबै जाथ'वा दे अब्लालाय दा नोंबौनाव बिनोसै आङो 2000खौ दंखायो आबौ लांदो एसे जों माबा होलांखागोन होननानै माबाखादोंमोन ना अके आबै दे जागोन आरोथ' बेसेबां गोबावनि उनाव फैदोंना नोंसोर जोंनाव सप्तासे मानिया थालांखादै आबै जोंहाबोथ' सिरि मोनखायोना आइयाथ' खामानि मावग्रासो नागिरनो होनबाय थाबोदोंमोन माने बिमा फिसा सानैल' नालाय जोंहा हाय एबाराव थालांगोन आरो ज' खेबसे मेलाबो नायनोसै हरबो थालांनो होननानै फैखानायसो नोंबौजों आंजों ओरैनो जोंहा गोबावजोंसो लोगो मोनखायो होननानै अख्रे आबै अख्रे होमबालाय आरे बेहायबोथ' रायलायबायना आङो ओजोंबो थाङाबा गाज्रि मोना होमबा गोबावजोंसो फैनायनो हा दिनै थाङाबा जाया होमबा गाबोनफोरलाय माथो जाखो होनदोंमोनलै जुरि नाथाय फन खालामना लिंहरथारबायबा थांथ'नांगोन ना दसेबाबो आइयानो गावनो फन खालामदों दे आं दसे थांब्रबना फैगोन दे नङाबालाय बिदिनोसै आंनि आइया नोंनि बिखुनजो नङा नामा हो बे मेनालासि नङा बैबा बिराद खारलांथानसैलाय बै फैनायखाय खोथाखौनो माबा बेलेगसो लाङोलै बेखायनो बुंदावनो बायो आं बुङालासे थांबाबो दाय जालायगोन ना नोंखौलाय माखौसै दे आब' जाबायसै हाबैयावबो बिखुनजो फैदोंबालाय थांनानैथ' नांगोन ना दसेबाबो बेहायबो नुजाहैथोंसै आरो जोंनावबो बेहाय नुजाबायबा मोनथियाहाय आङो न'खरानो गंनै नालाय जाखागोनथ' बेबायदि आरो लाबावनो सासेबाव हो लाबावनो जायालै नोंसोरजों दानो थांगोन ओजोंहाय ओमफ्राय बेहाय फैनो रोङि जानोसैलाय बेफोरबायदिबा सुखुवालाय लाङाहां बेहायबोथ' आंनि आइ फैदों बिनानाव फैदों लिंहरलायाखै बे बेखायनो खालामथारनो नागिरदों आयु नायनाय महरफोरानो एसे बोरैबा जालायथारबाय आंना सानैनो आं बेफोरबायदि होनना मोनथिबा गोसोखौनो थोथारामोनहाय आरोथ' लायनो हाबा जाबानो बुरै लिस्टआव गोग्लैयोनो न'सो आं हाबा जामालाय मा बुरै लिस्टआव कि गोलैबायो बैसोआनो जायाखैबा जेबो बेखौबा आरो माबायदि बुंखायोलै दा ओमफ्राय एसे मिनिनो नाजानायखौनो सोरबाबा बुंलायगोन कि माबा फिसायानो गोमानानै दं बेहा माबा मिनि हायलानो बे दुनियायाव ना आं मानसिफोरनि साननायजों सोलिनांगौबा मा जागोन देनाय आंनि लाइफ आंनि मर्जि आंनि रुल्सफ्रा मालायनि खोथा खोनासंनो आंहाबो जेबो दरखार गैया मोनसेथ' हाबाब नायनाय सानखौनो सानबाय बायनानै बेफोरबायदि जालांबाय नों आंखौ एथ' टेनसन होनानै आंनि खावलायखौ एसे बेबायदि खालामलायदोंना नोङो खुख्रेबख्रेबनो लैजा गैयि साना नों आंखौ हाजार टेनसन हो नाथाय नैबे थुनथुलिया एसेबां गोरलै बायग्लिनानै थाया थुख्रा जानानै बिदिबालाय आं बोरैबा नायनो मोजां मोनालै गावनि महरखौनो जाबाबो लोंबाबो हामगुलायबाय आं हामलुंलुं नुलायलायबाय आंखौ नै आइ थुनथुलि बासन बे गंनैसो दंमोनहाय सुफैलाय बेखौ नुग्रांबाय आंना बासुगुरा दहायसो आं साफा खालामदों बेनिफ्राय नेल पलिश फुनना लाबाय आं दा सुनोसो लाबथ'वा बिहाव बिखुनजोनावबा रायजासिगौमोनहाय नोङो दा न'आव खायसो बेबायदि सुवा बेबायदि मावा होनबालाय बोरै जानोसै जियानो दे जायखिया बासन गंनै दंमोन बेखौ सुफैथां नोंनि आसुगुर नेल पलिश फुननाय आल्था फुननाय आं मोनथियाहाय जेबो आंनि आइ बिखुनजो बिहावा जेबोखौनो रायखाया दा बेखायनो आङो जेबो मोना बेफोरखौ होमबाबोथ' नोंबोथ' जादों नालाय दा बासनखौबो सुनानै दोन ओमफ्राय बेसे माबा गोदि दंबावोमोनहाय स्लिम दा गैला माथो बेबो मावजिसो सोलालांखो ना जालांखोसै आयु मावजि नङा दे आं दहाय ओंखाम फुथुमनानै जाजोब्बायलै सारायखौ लगायनानै ओंखामजों जाजोब्बाय आङो दहाय लगायलि बेदर बिदै नांनायमोन ना नै बेफोरबायदि आखलखौनो दासिमबो गाराखै होमबा आइ हो गाराखै हाबायानो जालाय लांबाय आरो बिदि आयु हाबाब आखला दासिमबो बिदि ओमफ्राय बेदर संबाबोथ' नों खम साखिग्रोखायो नङा होमबा ओं आयै माबा आइयानो बुंखायो एसे मोजां बेदरखौ साखिनायखादो बिहामजो होननानै सेस बेफोरबायदिजोंलाय मा जाबावनोसै बिखुनजोआबो नोंना रायाबा थां जायखिया न'आवथ' नों बिदि मोनाना
खामानिया एसे मावनानै दोनैथां आंहाबो खामानि दङ बेखौसो मावनो बेखौसो मावनो जायो आइ आयै जों नोंनि अनगा माब्रै थाबावगोन दे नों जोंखौ मानो नागारनानै थांखो आयै गासैबो आफानि थाखायनो जाजोब्बाय आङो आफाखौ जेलाव हरगोन नोंनि दायनिगिरिखौ जेलाव हरगोन आं आयै नागारा आङो आफाखौ नागारा आङो आफानि थाखायनो आइया जोंखौ नागारनानै थांबाय आंनि थाखाय बादा होबा गाज्रिसो सानोना आफा नोङो आरो दा जोंनि आइखौ नोङो सेनानै होलांबाय जाबाय जोंनि आइखौ नोंबो बासिया बिनिफ्रायथ' बादा जोंदाव नोंबो सासे मानसि पापिसो दिनै आइया बिदि जाबाय जोंखौ नागारनानै थांबाय आरो नों दासिमबो न'आव गैया बहा दङ नोङो जेबो फात्ता लालायलायि बेथ' बै सिनायै मानसियासो हेल्प खालामबावबाय नाथाय नों बिदा जालायनानै दिनै बिमा गोमानायावबो नों गैया दा न'आव नोंखौबो निमाहा हो आङो आयै आफानि थाखायनो नों जोंखौ नागारनानै थांनो गोनां जाबाय आयै आङो दा एकदम गोसोआनो बोरैबा मोनजोब्बाय माबोरै बिदाय होगोन आयै नोंखौ नै बिफा आयौ दिनैसो न'आव सफैनानै गोसोआ एसे स्रां मोनलायबायहाय औ बिमा जेरावखि थाङा मानो न'खरखौलाय गोसोखांखायो बेनोथ' आरोहाय बिहामजो फिसाला फिसौफोरखौ एकदम उन्दुनाय मानि सिमां नुबाय बायथारोहाय आङो माला न'आव सफैगोन ख्लाब ख्लाब मोनबाय थाथारदोंमोन मैयाथ' सोरांजासे ओरैनो उन्दुनोनो ओंखारस्रायासै दे दाबोथ' सफैबायना आरो नै बेहायबो आलासिसो दंबावोबा मोजाङानो जाबाय दे जामायजोमोनबो दंफैयोबा आयै आफा आखाइ सुनाय जाबायबा साहाखौ लाबोखाबायमोन आङो नोंसोर लाबोनाय मिस्थि आरो नै आलासि लाबोनाय सोरां लाबोनाय गोबां मेथाइ सेथाइबो दंखायो दे जागोन दे बिहामजो हा बेसेथो गोबाव जाखो जामायजोमोन सफैनायालाय दहाय फुङावसो सफैनायानोलाय बिसोरबो आरो नै बिनानावा फैनाया बावाखै हाथायाव फैदोंमोननो ओमफ्राय काजलगावआव ओरै हाबफैबाय आरो दा बिनानावाबो हाबफैबाय ए मेला जागासिनो माथो बेहायबो औ आयै जानायालाय जाखायोना दा बेखौनो नायनोनो गथ'आ दावराव बिमाखौ एकदम लेंबाय थायो दा जोंनावबो फैनो जाहैदों बेखायनो लाबोबाय आरो बिबैया हामबाय दे बिहामजो जामायजोमोनहा ज' फैबाय ओरैनो फैबायबो थानाय जाया जमा लोगो मोनबा मोजां मोनो आरो गोसोखौ बेनोथ' आफा ओमफ्राय हजोंहाय मारै खबरा बेनोथ'लै बिहामजो हजोंबो खबरा थिग नङा बिनानावाबो एसे मानसि गाज्रिनि आखायावसो गोग्लैदों बायदिनो बेमार आजारखौनो मोना माथो डाक्टारनाव लांबाबो नायोसो नायो गोदान डाक्टारनाव लाङो जेबो बेमारखौनो मोनग्रांबाया रिपर्टआवबो नर्मेलसो फैबावो होमबा आयौ थायोहाय आयै बेफोरबो ओमफ्रायो बिनिनो आखाइ जागोनदां बिदिबा मानसि गाज्रिनि नङाबालाय मारैथो बिदि हामथारि एथ'बां मुलि माबा डाक्टारनाव नायबाबोलाय औ बिदिनो बुंग्राफोरालाय बुंदों आरो बे मानसि गाज्रिनि आखाइ दङ मा दं होननानै दाबा मा बेयावबो एसे नायनो खोन्थादोंमोन नालाय नायदोंमोन आरो गैया हामनायनि लामायावनो गैथ'थारा माथो ओमफ्राय न'आवबो माथो एसे बोरैबा खोनादोंमोन आं दा आबौ साना फैबाय आयै उनाव खोन्थाबाय थानोसै दे आङो साहाखौ लोंफैग्रोदो बाखि सानाबो बिहामजोखौ लायनो थांदों जेखियानो जाया मानो दिनै थुनथुलिखौ लानानै थांफिनथारगोन आङो दाबा मा सानो न'आवबा ओमफ्राय मानसि दंना गैयालै थुनथुलि गोबावबो जाबायना बोरैबाल' मोनखाबालै थुनथुलि मोननाव फैनानैबो सोर फैखो जावैसो आयै बहा थुनथुलिया बहा इसोर सनामोन भिडिअआ बांद्राय इन्टारेस्टिं जायाबो जानो हागौ नाथाय अब्लाबो दिनै ससेबाबो लाबोथ'वासो सानदोंमोन दिनै नाथाय थेवबो बानायबाय लोगोफोर ससेबाबो नोंथांमोनाबो नेनानै थायो नालाय दा मोजां जादों जायाखै बेखौ मिथिला जायखिया नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो लोगोफोर बिदिनो आरोना जाबजोबबाबो एथ'बां मोजांद्रायबोथ' जानो हाखाया मिथिखागौ दे अब्लाना नेक्स्ट भिडिअ जों थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय जुदि जेबो उसुबिदा जायाबा फैफिनसै आरोना लोगोफोर